आलु बागान बेदरबा थांगोन ना थाङाखैथाय थांबाय ग्लाब ग्लाब जाबाय थैथ'वाखै नायनि आलु बागान नायनि आलु बागान बुरनाय नायलाय बावनो दङ आलु फिथाइया बुरनाय नायलाय आलु फिथाइखौ नुफेराखै नोङो नैबाव आलु फिथाइ थायलायलायबाय बावनो नागिरलाय बावनो दंमोन बे फांसे फिथाइ बावनो दङ मोजां नाय बिफाङाव हमनांगौ गैलै आलु फिथाइ मानसिफ्रा नुफेराखै जानांगौ आलुनि फिथाइखौ सिरिबाय मोनबाय बेयो टमेट'जों एखेयानो आलु फिथाइ खालाय खालाय थाइसेल' खाना लाबोरा खाजोब्बाय आं मेरला सिरिजोब्बाय दंखायो टमेट' फिथाइ बायदि हाखावलाय थाइसे हाखावलाय नायनि मा दं जेबो गैया बेगर बेगर फिसा फिसा दं टमेट' बायदिनो एसे लाय मोजां आखोखौलाय केमेरायाव टमेट' बायदि भाजा जानोसै नामा बेवलाय थाइब्रै दंबावोमोनथ' बे साइडआवनो दंबावोमोन बिबार बारनाय बिफांखौ नागिरदां उन्दुबाय उन्दुजोब्बाय दाख्लैसो गोजौ गोजौ गसंदोंमोन नै दा जि गोलाव गोलाव जायो बिफाङा फिथाइयाबो मानसि बिफाङानो गोजौ गोजौ खाथार दालाय खाजोबबाय नेलाय मोजाङै देखायना फिथाइ थायनाया अबे हो बेदर बेखौनो नायनो नागिरदों आङो मिथिया दंना गैया बेदर बैथिंहाय थांबायमोन दाख्लै लासै लासै बुर गाबाथाय लांनांगोन ओइ दरसे ओइ लांसै बेखौ लांनोसै आं ओमफ्राय बुरबावलाय फिसासो बैथिं गिदिर दङ दंबावो बे दरसेल' जायो नामा सोरबा ओरै हा गोराना गेजेरनि थांहांबाय गसंनांला बेखौ देरबाय नांला बैथिं गिदिर गिदिरमोन बे आलुआ फिथाइया बेबो ना आलु फिथाइ रायजोफ्रा नुफेराखै जानांगौ सोरबा सोरबा दंबावो बे बैथिंजाय बैलाय बिबारा बाव दंबावो मानसि मेरला बारबावदों ओइ बिबारा लाबालाय अबे बैलाय बे सिङाव दं बिबारा सिरिनो बैलाय बे नों आखाइ हमनाय ना सिरिजोब्बाय सिरिबायसो ओइ बिजौआव थाइसे दं थबाबानो नांगौ आलुनि फिथाइ बिबार गैला दाख्लैसो बिबार बारदों